Hello guys, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि इउटुब दैमारि अडिसनाव बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै। ओमफ्राय नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेल गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामदो आरो ना। ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअआ मैयानिसो आरो ना। इन्ट्र'आ दिनैनि ओमफ्राय भिडिअआ मैयानि आरो ना। मैया शुट खालामना दोननायमोन आरो। ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायना होदो आरो ना। नायनोबा बांसिन बाबो ओमफ्राय आरो नायनो सोलाबथाराखैबा अबेबा साइडआव अन खालामना दोनबानो जाबाय आरो ना। आखाइयाव माबाफोर मबाइलखौ लानो सम मोनथाराखैबा आरो ना। ओमफ्रायो डाइरेक्ट आं वासुंबारियावसो मैगं बारि खाथियावसो इन्ट्र' होफैखादों आरो ना। बिदिबा फैफादों आंजों लोगोसे जा बाराबो जा स्रो नांखादों नै। बार नांदों आरो ना। ओमफ्राय बोथोराबो एसे दोमैलुलु आरो ना। अखा हानो नागिरनाय बायदि जादों आरो ना। माबायाव अखालाय हायाखै हानाया होमबाबो जोमै दंजोबो आरो ना। बिदिबा फैफादो आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो। लोगोफोर ओमफ्राय अखा हाबबाय थादों आरो ना। दिनै मंगलबार ना फुंनिफ्राय जा अखा हानांगौ हादों। ओमफ्राय आङो गोरनासिमल' देखायनोसै नोंथांमोन। ओमफ्राय आङो लानथिथिसो आरो ना। ओमफ्राय मैगं बारियाव मैगं नायनो फैदों आं गायसिमोन माबायदि अबस्था जाना दङ। अखा हागासिनो दाबो फ्रिनो गायसिमोन। नै दुब्लि बारिया दै गिदिर जालायबाय लोमलायबायदां र'। जोंनाबो मैगं बारिया लोमफैबायसोदां बाराबा नोंथांमोननो एसे देखायहैनां र'। नाव जावजानाय बायदि जालायथारो हनै। माबा फुंनिफ्राय हादों आरो अखाया। है अखा हाबाथाय हाबाय दैया लोमजोबखायो आरो ना। अखा हादैजोंनो। लोगोफोर ओमफ्राय सोर सोरथिं दिनैनि दिनाव बा मंगलबारनि दिनाव अखा हादों फोरमायहरलाय। जाहा लोमजोब्बाय नै सेकेन्ड टाइम गायसिमोन दै लोमनाया जोंनि मैगं बारिया। माबायदि अबस्था जाना दं हनै सेस लोमजोबखाबाय आरो ना। बै सानाथ' सिला थिला लोमजोबबायदां न' लुनाया। बै न' लुनाया ओइयो लोमजोबखायो आरो ना सिला थिला। ओमफ्राय ओइथिंबो माइ गायजोबदोंमोन सोरबा माइ गायदोंमोन लोमजोब्बाय सेस थब्ल'जोब्बाय आरो ना दै सिङाव थाजोब्बाय। नै इसानाबो खोथियाया बिजौसो नुजाबाय आरो ना। नै जोंहाना ओमफ्राय मैगं बारिया सेकेन्ड टाइम आरो ना। गायसिमोन नायना लादो माबायदि लोमदों। बेबायदि लोमो आरोना अखा हाबाथाय जोंनि गामिनि दुब्लिया। दलहा नालाय बियो बे खन्द'थिंजाय ओइ खन्द'निफ्राय ओइ गेजेर खन्द'आव आरो ना। ओमफ्राय ओइथिंथ' एसे बोरिसो आरो ना नैबे खन्द'ल' लोमो आरो ना। माबायदि नाव जावनोबा फै लोगोफोर आंजों बि दैयाव। नायनानै लादोलाय नै जोंना मैगं बारिया दै लोमलायबाय आरो ना। बानपानि जाबाय आरो ना नै सेस ओरै लोमजोब्बाय आरो ना। ओइ खनसेनि बायदि ओइ सिगांनि भिडिअ'आवबो खोन्थाखांबाय आंनो। बे लोमजोबदोंमोन ना आरो नै सेकेन्ड टाइम दिनैबो गायसिमोन लोमजोब्बाय आरो ना। नै खेरेन्दाया मायदि मानखोना थादों। नोंथांमोननो एसे देखायनोसै आं नैबेयावथ' हान्थुसे जाखायो नैबेयाव हान्थुसे जाखायो नै बेयाव आं हा जावगारनायमोन आरो ना। दलहा जाबाय आरो फासियाल साबानो नांबावगोनलै बेयाव। जाल साबा नांगोन ना। ओइयाव आरो ओइयाव नै जोंहाना बानलु बारिया थब्ल'जोब्बाय दैयाव। साला मैयासो जि आराम हाग्रा फुलायदोंमोन नै दानाबा बिदि जायोलै। नै गोरनासे जाजोबखाबाय नै बानलु दंफांफ्रानो। ओमफ्राय नै बानलुआ जोंना सेस बिदि थैब्र'जोबदों आरो ना नै बिदि खामलाब थैजोबदों आरो ना। दिनै बानलु खानो सानलायदोंमोन नै दा दैया रानाबा खाजागोन ना खाजायालै। आखाइ आथिं आलौजोबगोन दा खाबाबो। सेस ओमफ्राय आंना थासुमलि बागानाबो सेस नैबेयावसो मैया जि आराम हाग्रा फुलायदोंमोन गैला आरोना लोमजोब्बाय। माबायदि सेस लोमजोबखायो आरो ना। अखा हाबाथाय बिदि जायो आरो ना नङाबालाय अखाया बिदिनो आरो ना 3-4 घन्टासो अखा हाबाथाय नोगोद हाखायो। 4 घन्टा 5 घन्टायानो जादों आरो नै दाबो ख्रेब ख्रेब हागासिनो आरो ना गायसिमोन अखाया।
सेस लोमजोबखाबाय आरोना ओइसानाबो सिलाया लोमबावोसो दिनैबा लोमदोंना लोमाखैथाय नायनानै लादो जोंहानि मैगं बारिया मादि जाजोबखो बेयाव माबा दै ओंखारला बायदों नै गायसिम गुदुं दंदां आरो माबा दै हाबदों आरोना नैयावबो आरोना नै पर होनदों नैयावबो दै हाबदों आरोना खुन्था गुदियाव नैयाव माबायदि निज्रा ओंखारदों माबा निज्रा ओंखारनाय जाजोब्बाय नै निज्रा ओंखारनाय नैयावबो सेस गासोबावबो ओरै लाइन गासोबावबो ए बे माबा हा खोनाय ना बेयाव हाबदोंदां आरो बुस्थुआ नैथिं गासैबो जाजोबदों फर नै आलि खोनायमोन आरो गोलाव माबा थाइबें गायनो बेनो बिदि जादोंदां आरो माबायदि लोमजोबखो नै मैगं बारिया जोंहा लेस्राया नै सेस नैयाव माबा पानिलाव होदोंमोन नै बे थाब रानाबा गैलालै दैया माबाया मैगं बारिया अखाया जोंना खुमब्रायाबो थायहांबायमोन हनै थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयथा थाइख्रिहांबायमोन आरोना नै ना गिदिर जाबाय आरो नै थाइनै नै गिदिर जाहांबायमोन नै इसिम लोमफैखादों नै ओइसानाबो लोमहैबाय नै बेबो ससे लोमबाय आरोना नै गदाय गायनाया लेस्रा गदाय गायनाया नै लोगोफोर ओमफ्राय दिनै नेक्स्ट दे आरोना ओमफ्राय आं नै फुङावनो नायफैदों आरोना 7टा बाजा जाबाय आरो ओमफ्राय बांद्राय फुं नङा आरो ओमफ्राय नै दैया रानजोब्बाय आरोना हरावनो रानना थाजोब्बाय आरोना सेम ओमफ्राय नै ओइथिं एसे दं आरो थालायाव दं आरोना ओमफ्राय जोंहाना रानजोब्बाय आरोना नैबे मैयानि फुंनि समाव बाखि थिगमोन आरोना बेफोरो सेस ओमफ्राय नै अखानायै दिनै नेक्स्ट दे फुङाव फैना नायफैबाय रानथाबजोब्बाय आरोना गैला आरो दैयानो थबसेबो ओरैबायदि अखा हाबाथाय देरो ओमफ्राय अखा हायाबाथाय रानो आरोना गायसिगोन रानजोबखाबाय आरो सिम ओमफ्राय बैफ्राव एसेल' दं आरोना मैया ओमफ्राय दैसायावनो बानलु खानायमोन आरो आइमोनहा मैया मंगलबार बेलासियाव गैला ओमफ्राय सान्दुं दुंना होबाथाय बिदिनो माबा जानो नागिरो आरोना बिदि दै लोमनानै आरो माबा सान्दुं दुंनानै थाब माबा रानाबाथाय आरोना नै जोंना लिस्टिया दासो थाइसोदोंमोन नै बिबार फिथाइ लासदों दासो